दा बेवहाय राजु नार्जारिया बेवहाय हिउज भटआव देरहानो हागोन आरो देरहासार जागोन, जों बेखौनो फोथायो। दा बेसेबां मासिखौ जोङो लिमिट दोना, जोङो मेक्सिमामनिफ्राय मेक्सिमाम सिट जे मेक्सिमामाव जोङो 40खौ गेलेगोन, खिन्थु 40नि गेजेराव 30खौ जोङो मोनगोन होननानै जों सानदों। नाथाय बेनि गेजेरावबो डेम'क्रेसियाव जेब्लायबो मोनसे स्कप दोननांगौ, मालायनि थाखायबो स्कप दोननांगौ, गावनि थाखायबो स्कप लानांगौ जायो। बे हिसाबै जों सानो मा जेसेबां नांगौ नाम्बारजों जों गभर्नमेन्ट दानो हायो, 21था नाम्बार, बेनिफ्राय बहुद बांसिन नाम्बारखौ जों देरहानो हागोन आरो हयथ'बा जोङो एबसलुट मेजरिटि लानानै, सिम्पोल मेजरिटि नङा, एबसलुट मेजरिटि लानानै, 2/3 मेजरिटि लानानै जों देरहासार जानो हागोन। बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावबाय, नाथाय नोंथांमोना नैथि फारिलाइखौ दासिमबो होआखै बिजाथिनि। नैथि फारिलाइनि बिजाथि लिस्टआ दिनै नङाबा गाबोननि गेजेराव मोनगोन आरो बे गासिबो फाइनाल जा आफादगिरिया बेखौ लानानै दं फाइनालि। आरो आं सानो जोङो बे टिकेटखौ फोसावनाय लोगो लोगोैनो मेसिभलि जोंनि केम्पेइन हाबाफारिया जागायसिगोन। दिनै सराइबिल जि बिटिसिनि बियाब, बे समस्थिनि मोनसे ट्रेक्टर रेलि, ट्रेक्टरा जोंनि हान्जानि सिम्बल आरो बेवहाय जोंहा राजु नार्जारि इउपिपिएल हान्जानिनो गाहाय नेहाथारिया गेलेनो ओंखारदों। जे बिथांनि फारसे जिबायदि सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारि बोरोन बासियालासिनो बयबो हारिनि मानसिफ्रा जेरैबायदि गिर्जाब गिर्जाब मदद होदों, बेखौ मोननै मोनथाम प्रग्रामाव नुनो मोनबाय। जों बेखौनो दा नमिनेसनाथ' जायाखै, नमिनेसन जानायनि आगोलनो रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो दासिमाव जों इउपिपिएल हान्जानिफ्राय गोजोन आरो खौसेथिनि जि मोनसे रेलि खालामबाय थादों, ट्रेक्टराबो बिनिनो पार्ट मोनसे। आरो आङो सानो दिनैनि ट्रेक्टर रेलिया मोनसे भिक्टरि रेलि बादिबो सराइबिलनि थाखाय। आरो बावहाय जि नुदों जे जोंनि गेजेराव ना टिकेटनि मोनसे दावराव दावसि ना गुबुन मोनसे हानजा बा अर्गेनाइजेसननि दावराव दावसि, गावबा गाव बयबो खौसेयैनो मावलायलायबाय थादों। दा मोनसे खौसेथिनि सिम्बलखौ सराइबिलाव जों नुनो मोन्दों। बेबायदिनो गुबुन गुबुन समस्थिफोरावबो जोङो बेबायदियैनो खौसेयैनो मावलायलांगोन। आरो सराइबिलनि जि इउनिटि, बे इउनिटिया ओरैबायदि इनडमिटेबोल मोनसे इउनिटि जाबाय जे बाहाय बिपिएफनि बेसेबांबा बोसोर जागायजेननायनिफ्रायनो मोनसे सासन दङ, 2005निफ्रायनो बिपिएफनि सासन आरो बाहाय गुबुन हान्जाया देरहानोनो हायाखै। स' बै समनि इलेकसनफोरा इलेकसन बादि नङामोन, एसे एबनर्मेल इलेकसन, बुलाय सोलायनि इलेकसन, रावबो थावरिनो हाया। खिन्थु दिनै मोनसे सुस्थ' गणतन्त्र फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा गाव गावनि गोसोनि साननाय बायदियै जे भार्डिकखौ होनो ओंखारदों मानसिफ्रा जे सोरखौ मोजां मोनो। दा दिनै गणतन्त्रखौ मोननानै, गोजोन खौसेथिखौ मोननानै, लोगोसे जौगानाय मोनबाय। सुजित नार्जारिनि मुङाव दिनै बावहाय मोनसे कमिउनिटि हल जादों, लामा सामा जौगादों, सोलोंथाइ बिथिङाव जौगादों।